खुलुमनाय होदों बड'ल इंखन टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव मोनसे मोगामोगि हाबाफारि बे जाहैबाय बर'नि सासे गोग्गाथाव सुबुं जाय सुबुङा चेलेन्ज लानानैहाय मोनथाम गाहाम सावथुन डाइरेक्सन होबाय आरो गावनि निजे दिहुनदों आरो बे सावथुनफोरा मुलुगनाङारि बान्था मोननो हानाय जादों गराय फाख्रि बिमुंजों दा समावहाय जोबोद मुंदांखा सिनेमा दिन्थिनाय जागासिनो अल अभार आसाम बे सावथुननि गुबैथि लोगोसे गावनि जिउनि बाथ्रा जोङो मिथिनो लागोन आरो रायजो राजानो फोरमायनो नाजागोन बिथांनिसिम जोंनि बड'ल इंखन टेलिभिजननिफ्राय सिबिनाय होनो सिगांदो बिथाङा जाहैबाय रजनी बसुमतारी डाइरेक्टर आरो लोगोसेनो बिथाङा बर' जाथिनि थाखाय थैथां थांथां गावखौ बावनो ओंखारदों खुलुमनाय खुलुमबाय खुलुमबाय रायजोफोरखौबो खुलुमबाय रजनी बसुमतारी नोंथाङा हिन्जाव जानानै बे समावहाय बर'नि हारिमु आरो बर'नि थामोनथाखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जिबायदि नाजाबाय थादों सावथुननि गेजेरजों सिनेमानि गेजेरजों दा बेफोरनि आन्दोआव बा बेफोरनि गासैबोनि थाखाय जिनोखि कनसेप्ट नोंथाङा क्रिएट खालामबाय थादों बे माबोरैहाय जादों दा हौवा जा हिन्जाव जा आंनि गोसो मथे गासैबो इन्डिभिजुवेलि नाजालांबाय थानांगौ गावनि हारिनि राव हारिमुखौ मुलुग दरबाराव लांनो ओमफ्राय आंहा जेसेबां रिसर्सेस दोङो आइजेंफोर दोङो लिमिटेड रिसर्सेस बेखौ लानानैनो आं आवगायनो ट्राइ खालामो नाजालांगासिनो आरो सावथुन ना सिनेमाया आं सानो बिराद इम्परटेन्ट मोनसे टुल गावनि राव हारिमुखौ आवगायलांनो थाखाय बे हिसाबैनो आं आंनि जिथु बर' सावथुन दिहुननाय बेनि गेजेरजों आं जोंनि राव हारिमुखौ आवगायलांनो आं नाजागासिनो गिबियाव जों सावरायगोन गराय फाख्रिनि बागै बिनि उनाव जिउनि बाथ्रा जे गराय फाख्रि बहाय नुनो मोन्दों बा गोबां सावरायगिरिफ्रा बुंदों जे बेनि केरेक्टारफ्रा गासैबो आइजो आरो बे सावथुननि गेजेरजों नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों बे सावथुनाव जोङो जोंनि आइजोफोरनि जिउ खुंनाय जोंनि समाजाव बेखौ खिथिनाय जादों जिथु चेलेन्ज जिथु मोजांथि जाय जि जिनिसफोरा खोब मोजांबो नङा बे गासैखौबो जोङो सावरायदों एड्रेस खालामनाय जादों जोंनि सावथुनाव आरो जोंनि ससाइटियावबो पेट्रियार्कि जितु हौवाफोरा हिन्जावफोरनि सायाव एसेबाबो गादबनाय दाहालागै दोङो माने प्रेफारेन्स आरो बेखौ जोङो सावरायनो नागिरदों बेयाव That is बेखौ होनो फेमिनिज्म एबा आइजोआरि सान्थौ फेमिनिज्मनि बाथ्रा फैबाय बेवहाय आइजोफोरनि मोनथाय आइजोफोरनि सांग्रांथि बेखौ नोंथाङा बेवहाय स्ट्रेस होनो नागिरदों बेनिफ्राय बेवहाय बे सावथुनाव हौवाफोर गैयैनि जाहोना बेखौ जास्ट आंनि मोनसे क्रिएटिभ डिसिसन बेयो माने सोरजिलु मोनसे आंनि डिसिसन होननानै आं बुंनो नागिरो जेब्ला लिरजेनदोंमोन आंहा जेबो एम गैयामोन जे बेयाव हौवाफोर थानाय नङा होननानै शुटिंनि एसे माने आंथ' मोनसेनि उनाव मोनसे ड्राफ्ट लिरबाय थायोथ' स्क्रिप्टखौ मोजाङाव मोजां खालामलांनो थाखाय 10थासो ड्राफ्ट लिरदोंमोन ओमफ्राय मोनबासिम ड्राफ्टहालागै हौवाफोरनि केरेक्टार दङमोन नाथाय उनाव आं ओरैनो माने एक्सपेरिमेन्ट खालामनो थाखाय भइस आरो हौवाफोरनि भइस माथो आरो सावगारि बिथांमोननि पिक्चार बाहायनानैनो बे सल'खौ खोन्थानो आं ट्राइ खालामनोसै होननानै आं सानबाय मोनसे गोदानथि लाबोनो थाखाय मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो थाखाय बिनिखायनो हिन्जावफोरखौल' आइजोफोरखौल' खिथिनाय जादों माबायाव स्क्रिनाव नाथाय बेकग्राउन्डआव भइस बायदिसिना जों खोनाबाय थायो पिक्चार नुबाय थायो बेनिखाय रावबो हौवाफोरखौ मिस खालामा बेयाव आरो मोनसे खौरां आं बुंनो नागिरदों जे फेमिनिज्मनि मोनसे माबा दोङो इमप्रेसन दोङो बे फिल्माव नाथाय बिनि माबाया फेमिनिज्मा माबा नङा एन्टि मेन नङा
हौवाफोरनि बेरेखा नङा फेमिनिज्म माने ह्यूमेनिटी इक्वालिटी जों समानथाय समानथिखौसो जों रायलायो हौवाया गाहाय ना हौवाया गाहाय जानांगौ ना हिनजावा गाहाय जानांगौ जुदि समाज मोनसे आवगायलांनोब्ला हौवा हिनजाव समानहै स्ट्रं माने आवगायलांनांगोन आरो सोब खुराङावनो खुरां बाथ्रा हाबा हुखा समानथाय थानांगौ जोंनि नंगौ बे गोबाङा बुङो जे जोंनि समाजाथ' माने हौवा हिनजावनि गेजेराव समानथाय दंखायो मा प्रब्लेम होननानै जोंनिख्रुइ गुबुन समाजनिख्रुइ जोंनि समाजा मोजांसिन होननानै बुङो आं अरायबो बेखौ सोंगासिनो दे सोरनिख्रुइ साबसिन जि समाजजों कम्पेयार खालामनानै गाव खुसि मोनो बैफोर समाजजों कम्पेयार खालामथावना माने खालामनायनि जुग्य नङा बैफोर समाजा मुथते जों बैसोरनिख्रुइ साबसिन जानांगौ बैसोरनिख्रुइ साबसिन जानांगौनि बेनि सोलाय आं सानो जों इकुवेल जानांगौ हौवा हिनजावनि गेजेराव समानथिया फैनांगौ बास बेनो माने बेनिख्रुइ साबसिन होनो खुनु दरखार गैया जों बर' माहारि हिसाबै आवगायलांनोबा हौवा आरो हिनजाव मानसिनि जिथु मोनथाय जिथु माने जोंनि समाजाव जिथु संसार जालांनाय बेयाव समान जानांगौ आरो एखे आगानजों माने हौवा हिनजाव आवगायलांनांगोन होमबासो समाजा आवगायलांगोन आङो बे सावथुनखौ नायबाय नोंथांनि बे सावथुनखौ नायबाय आङो गराय फाख्रि जेनाखि सावथुन बेवहाय नुनो मोनदों जे बर'नि माखासे माबा पिक्सारफ्रानो दहमै बा मोजाङैनो बेरखांदों बेवहाय जेनेबा मोनसे गामिनि मोजां पिक्सारखौ लाबोनाय जादों दा थेवबो बेवहाय मोनसे सोंलु फैयो जे सोरबा सासेनि मोगथां जिउखौ लानानै नोंथाङा बे सावथुनखौ बानायनो लादों नामा मोगथां जिउ सासेनिल' नङा जोंनि नोंथाङा मिथिगौ रायजोफोराबो मिथिगोन थांनाय 30-35 बोसोरनिफ्राय बर' माहारिया गोबां दुखु सहायनांबाय जोंनि जिथु स्ट्रागल आर्म स्ट्रागलनि थाखाय थ' बे समाव गोबां बर' आइजोफोरा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन माने दुखु नि मोखां माने फेस टु फेस खालामनो गोनां जादोंमोन बेनिखाय गासैहाबो बर' माहारिनि बर' आइजोफोरहा सोरहाबा नङा सोरहाबा माबा नङा माबा बुंनो गोनां सल' थालांबाय बे 30-35 बोसोरनि गेजेराव सोरहाबा हौवा बुथारजाबाय सोरहाबा जिनाहारि खालामजाबाय सोरबा बेबादि बेथ' जि स्ट'रि जि सल' बेयाव आं खिन्थिनाय जादों बेखौ लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय लाबोनानै आं लोगोसे हेबनो नागिरदों आरो जेरै जोंनिथिंनो आं राङापारानि खाथियाव मोनसे ढेकियाजुलि होननानै जायगा दङ बेयाव मोनसे ओरैबादि जाथाय जालांदोंमोन सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै प्रेगनेन्ट खालामनाय जायो बेयो गोरबोआव गथ' थायो बे आइजोआ बिराद गाबनानै बुंबाय आंनो बे गथ'खौ नाङा मानोना आंखौ रेप खालामनानैसो जिनाहारि खालामनानैसो थानाय गथ' बेयो आंनो नाङा आं माबादि बेखौ फेदेरनो मा बुंनो बे गथ'खौ देरब्ला नाथाय बिनि हौवाया बुजायनायसै जे नङा बिदि नङा बेखौ गथ'खौ दोनगोन आं आंनि नाम होगोन आंनो मुं होगोन बेनो आं बिफा बादिहै फेदेरगोन नाथाय मा जाखो बे जेब्ला गथ'आ देरो जोनोम जायो ओमफ्राय देरो एखेबारे मोखाङा जोंनि बादि नंथारा जाबाय ना बिमानि बादि ना बे जायखौ बिफा बेबादि ना गामिनि सोरनिबा बादि बिनिखाय मा जाखो बे गथ'आ बाहेराव थांदावनो हायै जाबाय मोखां खिथि दावनो हायै जाबाय मानोना एखेबारे गुबुनखाय गासैबो बेखौ जंखायो इनसाल्ट खालामो एदावो थ' बेबादि स्ट'रिखौबो आं लानाय जादों आंनि सावथुनाव गराय फाख्रियाव बेबादिनो मोनसे केरेक्टार दङ जोंनि सावथुनाव माइनाव होननानै जायनि बिसाया माने आर्म फर्सेसनि आखाइजों
बुथार जायो बेयो लिडारमोन अस्त्र थिखांना हारिनि थाखाय दावगानो माबा दावहा नांनो ओंखारलांदोंमोन बे बुथार जायो बेबादिनो दाब दाब जायगानिफ्राय आं थांनाय 30-35 बोसोराव जि खोनाबोबाय थादों बेखौनो बे गामिनिफ्राय मोनसे बै गामिनिफ्राय मोनसे बे गामिनिफ्राय मोनसे खनै खनै आं लोगोसे खालामनानै बे सावथुनखौ लिरनाय जादों बे मोजां जादों एक्सप्रेसना आरो कालेक्सना मोजां जादों दा बेवहाय नोंथाङा प्रिति रिसार्च स्कलार नङा होमबा बिथांनि गेजेरजों माने मोनसे गोदान सृष्टि खालामनो नायनाय बायदि नुनो मोनो बे सावथुनावहाय दा प्रितिया मोनसे समाव मोनसे खोथा बुंदों दा नोंथाङा जि खोथाखौ बुंदों जे माने एक्सट्रिमिजमाव नायबा इनसार्जेन्सियाव थांनाय सासे व्यक्तिनि बै न'खर एस्टाब्लिश खालामदों आरो बिथांमोननि न'आवनो बै मानसिनि न'आवनो प्रितिया थांनानै थाहैदों दा बेवहाय मोनसे कुइसन खालामनाय जादों प्रितिया जे आलादा रायजो एबा बड'लेण्ड होननायखौ मोनखानाय नङा आरो सोमावसारगिरिफोरा खुनु रिजाल्ट गैया फिथाइ मोननाय गैया होनना बुंनाय जादों बिथांनि गेजेरजों नङा होमबा आচ্ছা बेनि ओंथिया मा जानो हागौ मा बुंनो नागिरदों आं थारमाने बड'लेण्ड भारत हादरनि सिङावनो थानानै मोननाय बड'लेण्डनि खुरां बुङाखै जोङो बे जाय अस्त्र थिखांदोंमोन दावहा नांदोंमोन बिथांनि एमाथ' सथं मोनसे सभरेन स्टेट दानायनि खुरांमोनसोथ' बेखौसो प्रितिया बुंदों गावदांनि फिसाया माइनावनि फिसाया औ जाय बुथार जायो उनाव थ' प्रितिया बेखौनो बुङो जे खुनु हादोरा माने सरकारा बेखौ सहाया जे बे सरकारजों नांनानै बे सरकारनि बे हादरनिफ्राय गावनानै गोदान हादोर दानायनि मोनसे सिमांखौ खुनु सरकारा सहाया बेखौसो बुंदों माने हादरनि भितराव बर'लेण्ड एबा बड'लेण्ड मोननायनि खुरांखौ रायलायाखै बे सभरेन स्टेट जितु बिनायनि सिमां लानानै माइनावनि फिसाया ओंखारलांदों बिनि सायावसोमोन कमेन्टआ बेनिफ्राय मोनसे अजद दं जाहैबाय बे नोंथाङा सासे जौ फाग्लानि बेवहाय केरेक्टार लाबोदों जायनाखि गावनि हिन्जावखौ माने बे बुबाय थायो न' सिङाव मारिथेनानै बेखौ बुयो आरो सानसेखालि हिन्जावाबो बेखौ बाख्रियाव सोनानै दोननानै माने बन्द' खालामनानै दोनदों आरो दा बेवहाय बै जायनाखि गोसो थोजाग्रा हिन्जाव एबा जायजों बियो माने लेट फेट जानायनि बाथ्रा होनदों दा बै हिन्जावनि केरेक्टारा बहाय मोजाङै एक्सप्ल'र जायाखै बायदि मोनो जे बियो माब्रै इसिबां एट्राकसनाव फैखो बे हौवानि थाखाय नायबा बे हौवाया बेखौ माब्रै इसिबां माने खालामनो मोनखो बे माबाया स्ट'रिया एसे आद्रा जादों होननानै बुंनो नागिरो नोंथाङा मा बुङो बे बाख्रियाव फांथेनानै फिसायखौ दोननाय आरो माब्लाबा गाव बुजानाय न' सिङाव माने बन्द' खालामनानै बुजानाय बे केरेक्टारनि नामा बिमुलि ओमफ्राय बै सिख्लाजों जिथु हमजादोंमोन बिमुलिनि फिसाय नङा बे गुबुन मोनसे केरेक्टारसो बै प्रमिलानि फिसायसो बियो बे गुबुनसो औ बे बाख्रियाव फांथेनानै दोननाया बे केरेक्टारा ओमफ्राय प्रमिलानि फिसायासो गुबुन सिख्ला सासेजों गोसो थोलायो आरो जिखौ प्रमिलाया सानसे हमनानै गुलि बुयो आচ্ছা नोंथाङा गराय फाख्रिया सोरखौ नागिरखो सोरखौ नोंथाङा गराय फाख्रि दोननो नागिरखो गासैबो गराय फाख्रि आচ্ছা थारमाने गराय फाख्रिया all of them are गराय फाख्रि सोरबानि प्रत्येक केरेक्टारावनो गराय फाख्रिनि केरेक्टारिस्टिक्स दोङो थारमाने गराय फाख्रिया जोंनिथिं ओनसोल लायै ओनसोल बेहा मिनिङा एसे बेलेग जानो हागौ नाथाय जोंनिथिं सोरखौ गराय फाख्रि बुङो जाय गथ'आ हिन्जाव गथ'आ खुरां बाथ्रायाव जेना हाबा हुखायाव जेना नायनो बिराद समायना आरो सोब खुरांखौनो खर' गंग्लायनानै मानिया ओमफ्राय सोंलु सोङो ओमफ्राय गाव कनभिन्स जाबासो गाव मोजाङै गोसोआव फोथायनाय
फैबासो बे खुरांखौ एक्सेप्ट खालामो आरो बेबायदिफोरखौनो गराय फाख्रि होनना जोंनिथिं बिमाफोरा गाबज्रियो स' बे मोनसे पजिटिभ वर्डसो आरो सेल्फ डिपेन्डेन्ट आइजोफोरा गराय फाख्रि इन्डिपेन्डेन्ट माइन्डेड बिउटिफुल ओमफ्राय रिबेलियास आरो रेयर माने गासैबो बिदि नङा नाथाय बे केरेक्टारिस्टिक्सफोरा जितु खुरां बाथ्रायाव जेना हाबा हुखायावबो जेना गरायबो दाब्रायनो रोंगोन माइबो गायनो हायो बे गराय फाख्रिया दंफाङाव गाखोनानै गयबो हाननो हागोन नाबो सारनो हागोन नाबो गुरनो हागोन लेखा फरायावबो गोरों स' बेफोरखौनो गराय फाख्रि होननानै बुङो गासैबो बिथांजो मोना गराय फाख्रि कारेक्ट बेनिफ्राय मोनसे आरो अजद दंबावो बे जाहैबाय जे बेयाव आइजोफोरनिनो मोनसे सावथुन बानायबाय नोंथाङा दा बेवहाय फेमिनिजमा बनो फैबाय नाथाय बेवहाय बे हौवाफोरनि केरेक्टारखौ लाबोनानैबो नोंथाङा बे सावथुनखौ बानायनानै फेमिनिजम लाइनाव बानाय जायोमोन दा बे नोंथाङा बबेसो बुंखाबाय दहाय आगोल समावहाय माने नाजादोंमोन होनबाय आगोल समावहाय उनाव गारजोबदों हौवाफोरनि केरेक्टारखौ गारजोबदों जास्ट ओरैनो मोनसे गोदान माबा मोनसे सोरजिनो थाखायसो खालामनाय जादों ना बे हौवाफोरनि बेरेखा जाय हौवाफोरा सिनेमाखौ नायदों रावबो बेखौ हौवा मानसिनि बेरेखा होननानै बुंखायाखै गासैबो हौवा मानसिफ्रा मोजां मोनदों सेंग्रा इउनिभारसिटियाव फरायनायफोरा थांनानै नायहैदों बिराद मोजां जादों सोब हौवाफ्रानो नायनांगौ होनो कलेजाव फरायग्राफोरा नायदों आं सेंग्रा गथ'फोरनि खुरां बुंदों आरो हौवा मानसिफ्राबो नायदों जाय मेचियर जायनो नायदों बेनो बुजिदों जे बेयाव हौवा बेरेखा जेबो खुरां गैया बे सावथुनाव थ' जों हौवाखौ खिथिया जास्ट बे मोनसे क्रिएटिभ डिसिसननि थाखायसो जों खिथियाखै नोंथां बुंनो हागौ हौवाफोरनि बेरेखा नङा होननानै नाथाय हौवाफोरखौ ओरैबायदि खालामबाय लास्टआव रिन्दावाबो आमेरिकायाव थांबाय थांबाय नङा होमबा ओमफ्राय सुइच अफ खालामनानै लाबाय मबाइलखौ खुनु कानेक्टिभिटि गैलिया दा बेफोरो हौवाफोरनि सायाव खुद्रिनाय मोनसे बेवहाय पिक्सारा ओंखारदों खायसे गासैबो नङा जेरै मालतिहा माने राइट हेन्ड मेन जितु बेखौ हेल्प खालामो एसिस्टेन्ट आयं मालती आनै मालती होनो बेखौ माबायाव सावथुनाव बेनि एसिस्टेन्टआथ' अजयानो सोब मोजां माबा हाबाफोरखौ मावना होयो मालतीनो माने जिनिस खानायनिफ्राय मैगं थाइगं खानायनिफ्राय ना माबा सारनायनिफ्राय बाजाराव लांनायसिम अजयानो खालामो बेथ' नेगेटिभ केरेक्टार नङा आरो सोर बै पद्मास हौवाखौ सैलेनखौ सोर खानाय बेबोथ' हौवासो रत्नदीप बेथ' गाज्रि मानसि नङामोन ओमफ्राय गावदांनि फिसाइया मिलिटारि साख्रि मावो बर्डाराव साख्रि खालामगासिनो बेथ' गावनि फिसाजोखौ गावनि फिसाय बिसिखौ बिराद अनो फन खालामबाय थायो मा खालामदों मा आं न'आव फैगोन बिस्रा फरिखा जाबाय नामा आनजाद जागासिनो नामा बेनि केरेक्टारावबोथ' मोजांसो पजिटिभसो स' गासैबो नेगेटिभ केरेक्टार नङा सानैसोआल' नेगेटिभ केरेक्टार बेनिफ्राय मोनसे अजद जाहैबाय जे नोंथाङा जि सावथुन बानायदों बेयो माने एवार्ड अरियेन्टेसन थारमाने एवार्डनि थाखाय थांखि लानानै बानायनाय बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आरो बिब्दिनो नोंथाङा आगोलावबो जोलै सावथुन बानायदोंमोन जेरै दा चिट दा बे सावथुनाबो बिसेस करि एवार्डनि थाखाय जयग' जादों दा नैबे गराय फाख्रि बेबो बे एवार्डनिनो थाखाय बानायनाय बायदि होनना बुंनाय जादों अजदाव आरो बिब्दिनो नोंथाङा मोनबायबो अलरेडि नोंथाङा एचिभ जाबाय दा बेफोरनि सायाव नोंथांनि रिप्लाइ मा जागोन बेखौ रावबो सावथुन दिहुनगिरिया एवार्ड लानो होननानै सावथुन दिहुना बे अडियेन्सनो खिथिनो थाखाय गावनि गोसोआव गोरबोआव जिथु सल' दोङो बे स्ट'रिसफोरखौ खिन्थानो थाखायसो सावथुन दिहुनो दा मोजां जुदि सावथुन मोजां जादोंब्ला आरो फेस्टिभेलावफोराव हरनानै अनसायनाय मोनजादोंबा एवार्ड मोनदोंबा बेयाव दिहुनगिरि हामा दाय
आरो जुदि माबानि थाखाय एवार्डनि थाखायल' बानायदोंमोनब्ला जों मानो गामि गामि थांनानै खिथिहैनाय जोङो बे फुजा समाव गुबुन बर' सावथुनफोरखौ जेरै खिथिदों जोंबोथ' खिथिनो नागिरदों सोरबा लांदों सोरबा लाङाखै सोरबा फिल्म कमिटिफोरा लांदों सोरबा लाङाखै बेयाव बुंनो गोनां जेबो गैया जों रिलिज खालामदों जाय बिदों बेखौनो बिसोरनो हरनाय जादों दायो रिलिज एसेबां थाखा फैसा खरस खालामनानै मानो जों रिलिज होखो हलाव बे रायजोफोरा नायथों बिसेसकरि जोंनि माहारिनि रायजोफोरा नायथों होननासो जों दिहुनदों आरो बे एकदम बेसलेस जायफोरा बुंदों जे एवार्ड लानो थाखाय बानायो जुदि एवार्ड लानो थाखायल' बानायदोंबा बे सावथुनखौ दिहुनदोंबा बिदिबा रायजोफोरा मानो जोंनो एसेबां अनसायनाय होदों फुल हल सानब्रै सानबा कन्टिनिउआसलि हाउसफुल माने फन खालामनानै बुंलायो जमै जमै गांसेल' टिकेट मोनबाय आंल' नायबाय आंनि फेमिलिखौ न'आव थिनहरफिनबाय गावसोर गुबुन दिना नायथोंसै बिदि बेबादि जाथाय मानो जानो आरो हलफोरावबो दायो मोननैल' श'मोन सिगांथ' मोनसेल' श' होदोंमोन नाथाय मानसि नुनानै नायग्राफोरनि अनसायनाय नुनानै हलफोरानो मोनसेनिफ्राय मोननै खालामबाय दायो सेकेन्ड नैथि सप्तायाव आइथिं होबाय मोनब्रै श' खालामना होबाय माबायाव गल्डआव क'क्राझाराव ओमफ्राय बेयाव साया सिनेमाव मोनसेल'मोन अनसायनाय नुनानै नायग्राफोरनि एप्रिसिएशनखौ नुनानै मोनसेनि जायगायाव मोननै हल खालामबाय बेबादिनो बेयावबो जों दासो इउनिभार्सेल हलाव थांना फैदों मानसिफ्रा ओरैबादि मोजां मोनदों होननानै बुंदों आइजोफोराल' नङा सिख्ला उन्दैफोरा सेंग्रासाफोरा इउनिभार्सिटियाव फरायनाय कलेजाव फरायनायफोराबो बिराद मोजां मोनदों होननानै बुंदों हौवाफ्राबो स' बिनिखाय हौवा बेरेखा बे बेसलेस जाय माने माने साननो रोङै मानसिफोरनिसो खुरां बेयो आरो जायफोरा होनदों एवार्ड लानोसो बे फिल्मखौ दिहुननाय जादों होनना बेबो बेसलेस नङाबा एकदम साधारन माबा आइजोफोरा जोंनि आइ बिमा आनै मादै बिब' बिनानाव मानो मोजां मोनगौमोन लेखा गोरों मानसियाल' बेखौ अनसायदों बिदि नङा एखेबारे नै दासो माइ गायनानै फोजोबनानै खारै फैथारबाय नै आनै होननानै बुंफैनाय सानै साथाम मानसिबो लोगो मोनदों आइजोफोरबो बेबादि मानो जानोमोन थ' बेयावनो नोंथांमोना मिथिनो मोनो दि बे सावथुनखौ गासैनोबो थाखाय बानायनाय जादों उन्दैनिफ्राय गेदेरसिम हौवा मानसिनिफ्राय हौवा अडियन्सनिफ्राय सुरु खालामनानै आइजो माहारिनि थाखाय गासैनिबो थाखाय बानायनाय जादों बेयो आरो जाय नायदों बिसोर मोजां मोनखादों जाय नायाखै जाय खुद्रिना दोङो एबा मेगन सानाय दोङो फ्रास्ट्रेटेड मानसि बिसोरसो फंफा फंनै नेगेटिभ खुरां बुंनो हागौ बा लिरनो हागौ बेफोराव जोंहा माने खर' गरम खालामनो गोसो गैया जोंहा दा जोङो फैनि नोंथांनि जिउनि बाथ्रा नोंथांनि जोनोम नोंथांनि लाइमोन जिउ माने कलेज लाइफ आरो जिउनि राहा लोगोसे दा समसिमनि नोंथांनि लाइफ दा नोंथाङा नोंथांनि रावजोंनो बुंदो जे नोंथाङा बहा जोनोम जायामोन मा परिबेसाव नोंथाङा देरबोखो गासै बाथ्रा नोंथांनि रावजों आंहा जोनोमा सिलाफुथारावमोन ओमफ्राय आं उन्दैयावनो आइ आफामोना सिलाफुथारनिफ्राय फैनानै राङापारायाव थायो थ' आं राङापारायावनो देरदों सिलाफुथारनि जेबो आंहा मेम'रि गैया आंहा जेबो गोसो गैया मानोना आं उन्दैयावनो बिसोर फैदोंमोन बेयाव ओमफ्राय आफाया खेथियकमोन खेथि खालामनानै जानाय आबाद मावनानै ओमफ्राय आइया न'खर बेंग्रामोन ओमफ्राय आदामोन दोङो साथाम बिदामोन आदा सानैया गोमानाय जादों आरो देरसिन आदाया बिथाङा गभर्नमेन्ट अफिसारमोन प्रिन्सिपाल एकाउन्टेन्ट जेनेरेल अर्डिनेन्ट एकाउन्ट सार्भिस
सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माने इन्डियान गभर्नमेन्टनि बिथाङा हाई अफिसियेलमोन एजी माने एकाउन्टेन्ट जेनेरेलनिफ्राय माबा मोननानै अडिट एन्ड एकाउन्ट सार्भिसनिफ्राय रिटायारमेन्ट लानानै बिथाङा स्टेट इनफरमेसन कमिशनार हिसाबैबो बिथांखौ आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन बेबायदियैनो बिथाङा बोसोरबा मावदोंमोन दा बेनिफ्रायबो रिटायारमेन्ट जाबाय बे सासेल' आदा दोङो आंहा दायो बिब' बिनानाव बिब' आंहा साबा ओमफ्राय आं दुइसिन आच्छा साबा बिब' आरो साथाम बिदा औ थ' सानै गैला बे बर' माहारिखौ गोजौआव लाबोनो थाखायनो माने हारि सिबिनायनि लामायावनो संग्रामाव सासेया ओंखारलांनाय जादोंमोन ओमफ्राय बियो दिनैसिम न'आव फैफिनाखै जों मिथिया बिथाङा बे दायो बबाव दोङो बेबादिनो जोंनि न'खरनिफ्रायबो सासे हारि सिबिनायाव होनाय बायदि जाबाय बेनिफ्राय कलेज लाइफआ ओमफ्राय आं राङापारा स्कुलाव फरायो राङापारा कलेजाव हायार सेकेन्डारिखौ फोजोबो ओमफ्राय गुवाहाटियाव हेन्डी गार्ल्स कलेजाव आं आसामिस लिटारेचाराव अनार्स लानानै फरायो आं आसामिस मिडियामनिसो जों राङापारायाव होनबा बर' मिडियामनि स्कुलबो गैयामोन कलेजबो गैयामोन दासो जाहांदों हादानथिं ओमफ्राय बिनि उनाव आं ग्रेजुवेसननि उनाव टुरिजम माने ट्रेभेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट फरायो आं बिनि उनाव आं दिल्लीयाव थाङो मानोना जोंहा आदा गिदिरा मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सआव डाइरेक्टर हिसाबै एपइन्टमेन्ट जादोंमोन दिल्लीयाव मिनिस्ट्रियाव आंबो थांफानाय बादि जानानै दिल्लीयाव शिफ्ट जायो ओमफ्राय दा आंहा सानै गथ' सासेया माबायाव थायो इउके आव थायो मास्टार्स खालामबाय आर्किअलजियाव ओमफ्राय फिसाला गिदिरा टिस टाटा इन्स्टिटिउट अफ ससियेल साइन्सेस बम्बेनिफ्राय मेनेजमेन्ट फरायनानै हिउमेन रिसोर्स मेनेजमेन्ट फरायनानै दायो इन्डिग' एयारलाइन्सआव हाबदों दा बावैसो हाबदों सानै फिसाज्ला सासे फिसाला सासे फिसाज्ला सासे फिसाजो फिसाज्लाया फरेनाव थांबाय फिसाजोआ फरेनाव थांबाय फिसाज्लाया इन्डिग'आव दङ आच्छा सांसारिक जिबन फेमिलि माने हाबा जानाय फिसाया माबा IPS अफिसार बिथाङा बर' नङा नाथाय बर' माहारिखौ मोजां मोनग्रा बर'नि राव हारिमुआव बर'नि राव हारिमुखौ आवगायलांनायाव हेफाजाब होग्रा सासे मानसि सुबुं बेयो थारमाने गुबुन हारिनि मानसि बबे स्टेटनि होननानै एसे दिगदार मोनसे सोदोबाव बुंनो मानोना बिथांनि बिमाया इउपिनि बिफाया एमपिनि ओमफ्राय बिथांनि जोनोमा इंलेन्डआव जादोंमोन इउकेआव मानोना बिफाया अक्सफर्ड इउनिभारसिटियाव प्रफेसारमोन बे समाव जोनोम जानाय नाथाय गथ' समावनो बेखौ लाबोफिननाय जादोंमोन इन्डियायाव ओमफ्राय आमेरिकायाव फरायो बिथाङा वेस्ट इन्डिसआवबो फरायो ट्रिनिडाड एन्ड टबेग' सिंगापुरावबो सोलोंदोंमोन माने फरायदोंमोन नाथाय फाइनेलि इन्डियायाव फैफिननानै बिथाङा बे सिभिल सार्भिस लिरनानै IPS सार्भिस मोननाय जादों आरो IPS आव दङ IPS आरो बिथांनि रेंकआ दायो ADGP दिल्ली मुम्बाइआव माने महाराष्ट्र कादारनि IPS अफिसार आरो बिथाङा आच्छा नोंथाङा माबोरै लोगो मोनलायखो बिथांखौ दिल्लीयावनो लोगो मोनदोंमोन आच्छा बेनिफ्राय गोबांसाया साननो हागौ जे सासे एसेबां मुंदांखा बर' आइजो बर' हौवाया मोनाखिसै बे गोसोनि खुरां प्रत्येक बर' हौवायानो जे हारि सिबिसुला जागोन बे खुरां नङा जि समाजनिनो सुबुं जाया मानो बे माने अबदाना मा कन्ट्रिबिउसना मा हिउमेन ससाइटियाव
हिउमेन माने मानसिफोरनि समाजाव बेखौसो आं नायो आरो आं बिराद लाखि दे बेबादि आं हौवा मोनबाय जाय हाई अफिसियेल ल' नङा नाथाय मानसि सुबुं माहारिखौ हेल्प खालामग्रा अनसुंथाइ होग्रा आरो आंखौ बिसेस करि आंखौ सोब हाबा हुखायावनो आंखौ एनकारेज खालामग्रा उनथिंनिफ्राय नारग्रा हौवा सासे मोनबाय बे आंनि थाखाय जोबोद लाखि खुरां नोंथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय हाबखो 2004 आवनो आब' अनजलि दैमारिजों लोगो जानानै मोनसे आसामिस फिल्म प्रडिउस खालामदोंमोन आं लिरदोंमोन बे आंनि सेथि फिल्म लिरगिरि हिसाबै बेनि नामा अनुरागमोन नाथाय एकदम 10 बोसोर उनाव 2014 आव आसामिस फिल्म मोनसे डाइरेक्शन खालामनाय जादों आं आसाम स्टेट फिल्म फाइनेन्सआ बेखौ प्रडिउस खालामदोंमोन बिनि मुङा रागमोन ओमफ्राय 2019 आव आं सेकेन्ड माने नैथि सावथुन दिहुनो बे जाबाय जोलै बर' फिल्म आरो नैबे आंनि थामथि बर' फिल्म जाबाय आरो नोंथाङा मोनब्रै सावथुनाव दासिम डाइरेक्टर हिसाबै मोनथाम आरो फिल्म बानायगिरि हिसाबै फिल्म दिहुननाय हिसाबै मोनब्रै आरो लिरनाय हिसाबै मोनब्रै थारमाने नोंथाङा नोंथांनि सावथुनखौ गावनो निजे लिरो स्क्रिप्ट राइटार गावनो निजे स्क्रिन प्ले गावनो ओमफ्राय डाइरेक्सन गावनो जाहैबाय मोनथामाव आरो बिनि गासै फाइनेन्सआबो नोंथांनि जायो नङा फाइनेन्सआ आंनि जाया बांसिनानो जेब्ला आं फाइनेन्सार मोना होमबा आं गावनि फैसा बाहायो जेसे हायो नाथाय आं अरायबो नाजायो जि प्रडिउसार गुबुन थाथों माने फैसानि खुरां सानबाथाय सोरजिलु आयदायाव फकास होनो हाया जायो बिनिखायनो आं अरायबो प्रडिउसार नागिरो आरो प्रडिउसार थाबा मोजां बे मोनसे टेनसन थाया ओमफ्राय क्रिएटिभ आयदायाव गोसो होनो हायो आरो फकास होनो हायो बे दोहोनफोरखौ नोंथाङा बहानिफ्राय जगार खालामखो प्रडिउसार दानि जेनाखि सावथुन बेनि प्रडिउसारा बिथांनि मुङा जानि बिश्वनाथ आंनि सिगांनि जोलै सावथुननि बिथाङा को प्रडिउसारमोन आं प्रडिउसारमोन नाथाय बे सावथुनाव बिथाङा प्रडिउसार जाबाय बिथाङा प्रडिउसार जाबाय आं को प्रडिउसार जाबाय बेबादि आरो आच्छा बेनिफ्राय नोंथाङा गोबाव सम माने थाइलेण्डआवबो दंहैयो होनना बुंनाय जादों आंनि बेयाव जेबो अबदान गैया आंनि फिसाया पस्टेडमोन गभर्नमेन्ट हाई अफिसियेल हिसाबै बिथांहा पस्टिं जादोंमोन भारत हादरनि सरकारा हरदोंमोन बेयाव आंबो थांफानो मोनदोंमोन बिथांजों बेनिफ्राय नोंथांहा दा मा प्रजेक्ट दंबावो बेनि अनगायैबो जेबो प्रजेक्ट गैया आं खेबसेयाव मोनसेल' प्रजेक्ट खालामो आरो बेयावनो फकास खालामो आं मोनसे प्रजेक्टखौ लानानैनो बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबाखोलाय बेस्थ' थायो 2020 निफ्राय माने कभिड समावनो लिरनाय स्क्रिप्टमोन बे गराय फाख्रिया नाय दा 2024 जालायबाय बोसोरब्रै जाबाय आं दाबो बे सावथुनजोंनो बेस्थ' जाना दोङो ओमफ्राय आरो हयथ' आं 6-7 मास आरो बेस्थ' थाबावगोन बेजों बिनि उनावसो आं साननोसै नेक्स्ट प्रजेक्ट मा जागोन मा जाया ना दसे ब्रेक लानो उनाव साननोसै बेसेबांनि बाजेट गराय फाख्रिया बेखौ आं मिथिया मानोना आं प्रडिउसार नङा बेखौ प्रडिउसारासो मिथियो बेनिफ्राय नोंथांनि रेमुनारेसन नोंथांनि खामाय इनकाम्स बे प्रडिउसारा अननानै जि होयो बेखौनो आं लायो जोबोद मोजां फिक्स जेबो गैया जोबोद मोजां नोंथांनि बे जेनाखि प्रसेस खालामनाय आरो उन समाव नोंथांनिफ्राय गोबांथार बिहोमा मोनबावगोन बर' जाथिया बेखौ मिजिं खालामनो हायो आंबो मिजिं खालामो आरो जों दा लास्ट कुइसन बेयो जे नोंथाङा सावथुननि अनगायैबो माबा माबि प्रजेक्टआव इनभल्भमेन्ट दं नामा सावथुन आं गाव सावथुन दैदेननाय आरो लिरनायनि अनगायैबो आं गेजेर गेजेर एक्टिंबो खालामो बलिउड फिल्मफोराव आंहा मेरि कम सावथुन फैदोंमोन 2014 आव बेयावबो आं बिमानि रल खालामदोंमोन बिनि उनाव श'किन होननाय मोनसे फिल्माव फिसा रल खालामदोंमोन
ओमफ्राय गुड बाय होनना मोनसे थांनाय बोसोराव अमिताभ बच्चन गोनां मोनसे फिल्म फैदोंमोन बेयावबो फिसा रल मोनसे खालामदोंमोन आरो थ्री स्मकिं बेरेल्स बेयाव खालामदोंमोन आंनि गावनिनो सावथुन जोलैयाव मेइन रलखौ खालामदोंमोन आं आरो राना नायडु होननानै नेटफ्लिक्स सिरिज फैदोंमोन बेयावबो आं मोननै मोनथामसो एपिसोडाव हाबा मावनो खाबु मोनदोंमोन थ' ओमफ्राय बिनि अनगायैबो फिसा फिसा बै एक्सिस बेंकनि केम्पेइन एमाजन डेलिभारिनि केम्पेइन बेफोरावबो आंहा माबा एक्टिं खालामदोंमोन बेफोरावबो प्रिन्टआवबो आरो भिडिअ'आवबो बिथांनि भिडिअ'आवबो बेफोरखौ लानानैनो आं बेस्थ' थायो बिनि अनगायैबो मानोना आंनि फिसाया जोबोद मोनसे गोजौ थाखोनि पजिशनाव दोङोखाय बिथांहाबो गोबां एंगेजमेन्ट थायो आरो बिथांनि एंगेजमेन्ट थानायखाय माने एज ए फेमिलि बिसि हिसाबै आंबो गोबां समाव दायित्व लानो गोनां जायो थांफानो गोनां जायो मावफानो गोनां जायो बेफोरावबो आंहा टाइम थाङो एसे एनै आच्छा बर' सावथुन मुलुगाव बा बर' सावथुन मुलुगनि गेजेरजों बर' हारिया माबायदि बेनिफिट जागोन आं जेरै दहाय बुंलांबाय मोनसे हारिनि दावगाथियाव राव हारिमुवा गोबां गिदिर रल थायो आरो राव हारिमुखौ आवगायलांनो थाखाय सावथुनहा मोनसे गिदिर रल थायो एनि क्रिएटिभिटी रल थायो राव हारिमुखौ आवगायलांनायाव बे मोनसे पेइन्टिंआनो जा माबा बिजाब लिरनायानो जा नाटकआनो जा मेथाइ लिरनानै दिहुननायानो जा बे गासैहाबो रल दोङो राव हारिमुखौ आवगायलांनायाव सावथुनहा स्ट्रंगेस्ट रल दोङो होननानै आं बिसास खालामो मानोना सावथुनाव भइसबो थायो इमेजबो थायो माने पिक्चारबो थायो बेनिखाय सावथुनजों गोबां खामानि मावनो हायो सावथुननि गेजेरजों जिउ खांनो हागोन उन जोलैफोरा सावथुननि गेजेरजों जिउ खांनो हागोन ना जेरै लाइफ केरियार बानायनो हागोन ना निस्सय खालामनो हागोन नाथाय बे सर्टकाट खालामनानै बेस्थ' थानाङा जेरै दा उन्दैफ्रा आं गोबाङानो नुयो रिल खालामनानैनो खुसि इउटिउब ब्लगिं खालामनानैनो खुसि थायो बेफोर खालामनो हायो खुसिनि थाखाय माने ओरैनो टाइम पासनि थाखाय नाथाय सिगाङाव थांनानै एसे गोजौ थाखोआव थांनो थाखाय डेडिकेशन नांगौ फुरा फुरा लाइफखौ माबानानै डेडिकेट खालामनानै बे आयदायाव आथिं होनांगौ कमिटमेन्टजों होमबासो आवगायलांनो हागोन होमबा केरियारबो जागोन फैसाबो मोनगोन नामबो मोनगोन आरो गोसोनि सान्थिबो मोनगोन गोजोननाय बाय नोंथाङा गोबां बाथ्रा उन जोलैनो थाखाय साजेसन होनानै साननानै लाबाय आरो दिनै बे समावनो जोंनि बे मोगा-मोगिखौ फोजोबनो सिगांबाय नोंथांखौ उनाव लोगो मोनबावगोन बेखौ मिजिं खालामबाय गोजोन्थों